लोगोफोर आं दिनै आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअखौ लाना फैबाय। गिबिसिनथारावनो आं नोंथांमोनखौ आंनि बे बड' हिस्टरि इउटिउब चेनेलाव बरायग्रोबाय। दिनैनि भिडिअआ जाबाय बर' हारिनि थाखाय मिन्थिना लानाया गोनांथार मोनसे इम्पर्टेन्ट दिनैनि भिडिअआ। दिनैनि भिडिअआ जाबाय हु इज धीरेन बर'। मोनसे बर'फोरनियाव दायो सोंलु सोलिदों, धीरेन बर'आ सोर होननानै। दिनै धीरेन बर'खौ बयबो मिथिखागौ नङा होमबा? धीरेन बर'आ सासे बर' हारिखौ मोजां मोनग्रा, बर' हारिखौ अनग्रा, बिथाङा सासे बर' हारि आरो गावनि हारिखौ अनग्रा, मोजां मोनग्रा, हारिनि थाखाय खामानि मावग्रा, बेखौ बयबो मिथिखागौ नङा होमबा? दिनै धीरेन बर'आ सोर होननाय सोंलुआ दायो बर'फोरनियाव सोलिदों। बेनिखायनो आं दिनै धीरेन बर' सारनि फारसे फंनैसो बुंनो थाखाय आखायाव लादों नोंथांमोननि सिगाङाव। धीरेन बर' सारा जोंनि जिथु बर'फोरनि जिथु एनडिएफबि आफाद दंमोन, बे आफादाव जोनोम जानायनिफ्राय लानानै एनडिएफबि जोबजासिम बिथाङा एनडिएफबि आफादाव खामानि मावबोदों, एनडिएफबिखौ दैदेनबोदों लिडार हिसाबै। आरो बिथाङा हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय, खस्थ' जाबोबाय आरो जेलबो जाबोबाय। नाथाय दिनै धीरेन बर' सारखौ बर'फोरा सासे बर'नि दैदेनगिरि होननानै गनायनानै लानायाव गोबां लोरबांखौ आं नुनो मोनदों। बेनि थाखायनो आं दिनै धीरेन बर' सारनि फारसे आं फंनैसो बुंनो लुगैदों। माखासे साननि सिगां बिथां धीरेन बर' सारा हिउमेन राइट्सनिफ्राय डक्टरेट टाइटेल मोननो हाबाय। आं बिनि सायावनो आं फंनैसो बुंनो लुगैदों। दिनै हिउमेन राइट्सआ होनो हाबायब्ला, बिथांखौ बरायना लानो हाबायब्ला, दिनै जोंनि बर' हारिया बिथांखौ मानो बरायनानै लायाखै? जोंनि बर'फोरनियाव गोबां संगठनफोर दङ दाबो नङा होमबा? आबसु माबा बायदि बायदि। आरो जोंनियाव बर'फोरनि दानि बर'लेण्डनि सरकार बिथांमोना दिनै मानो आर'नाइ गांसे सोनानै बिथांखौ बरायाखै? बेयो मोनसे बर'फोरनियाव सोंलु सोलिदों। बे जोबोर सानथावना बाथ्रा। दिनै आबसुआनो जा बा जोंनि बिटिसि सरकारानो जा, सोरबा स्टुडेन्टआ मेट्रिक पास जायोबा बिथांखौ बरायनो हायो। बे मेट्रिक पास जानाय स्टुडेन्टआ डक्टरेट टाइटेल मोननो थाखाय बेसे गोलाव सम आरो नाजाबावनांगौ जायो, फरायबावनांगौ जायो, रिसार्च खालामनो गोनां जायो। नाथाय दिनै जोंनि गेजेराव, बर'फोरनि गेजेराव सासे बेक्तिया डक्टरेट टाइटेल मोनबाय। नाथाय बिथांखौ दिनै बर'फोरा, बर'नि लिडारफोरा, माखासे लिडारफोरा, बर'नि संगठनफोरा बिथांखौ गांसे आर'नाइ सोनानै बरायनायखौ जों नुनो मोनाखै। बे मोनसे सोंथि सोलिदों। ना दानि लिडारफोरा लाजियो नामा बिथांखौ बरायनो थाखाय? बाथ्राया बेसे सोलिदों दायो। दिनै बिथाङा सासे बर'फोरनि गेजेरावल' नङा, बिथांखौ हिउमेन राइट्सआनो गनायना लाबाय जे धीरेन बर'आ सोर। धीरेन बर'आ सासे हारिखौ मोजां मोनग्रा, हारिनि खामानि मावग्रा। बिथाङा सासे साइन्टिस्टनि डक्टरेट टाइटेल मोनदों। अब्ला बिथांखौ दिनै बर' हारिया मा कारनाव, मा जाहोनाव बरायनानै लायाखै दासिमबो? जे बिथाङा जोंनि हारिनि सासे मोजां लिडार, मोजां दैदेनगिरि होननानै दासिमबो आर'नाइ गांसे सोनानै बरायनाय जायाखै। आं बेखौनो दिनै बुंदों लोगोफोर। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ धीरेन बर' सारा सोर। दिनै धीरेन बर'ल' लिरोबा गोरोन्थि जासिगोन। धीरेन बर'खौ लिरनायनि सिगां DR टाइटेलखौ जों होग्रोनांसिगोन। दिनै बिथाङा DR टाइटेलखौ मोननो हाबाय। नाथाय बर' माहारिफ्रा, बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ दासिमबो बरायाखै, गनायना लायाखै। बे जोबोर लासिंसिं जोंनि थाखाय, लाजिथावना जोंनि थाखाय।
बेखौनो आं खावलायनो लुगैदों आंनि बे बड' हिस्टरि इउटुब चेनेलनिफ्राय कुइसन खालामनो लुगैदों आं बिथांखौ मानो दिन दासिमबो बरायनानै लायाखै जों मिथिनो मोन्दों बिथांखौ मोनसे समाव NDPP निफ्राय आउट खालामनाय जादोंमोन दानि जिथु BTC सरकारखौ दैदेनबाय थानाय बिथांमोना बिथांखौ लोगोसेयैनो खामानि मावबाय थादोंमोन मोनसे समाव दानि UPPLआनो मोनसे समाव PCDR मोन नङा होमबा PCDR नि समावबो धीरेन बर' सारा PCDR आव दंमोन नैबे जोबनाय मुहूर्तआव BTR एकर्ड जानायनि सिगाङाव बिथांखौ माखासे बाथ्राखौ लानानै बिथांखौ दाय जाबसिननानै आफादनिफ्राय आउट खालामनाय जादोंमोन नैबे बाथ्राखौ लानानैसो दिनै बिथांखौ बे गोदोनि PCDR दानि UPPL बिथांमोना बरायनो लाजिखोसो ना माखोसो आरो आबसुआ बहा थांखो बहा थैना थाखो बेबायदि सासे हारिनि मोजां लिडार जानानै फैनायाव बिथांखौ बरायनो थाखाय ना लाजिदोंसो नामा नोंथांमोना आं बेखौ दिनै आं कुइसन खालामनो लुबैदों सानथावना बाथ्रा दिनै जोंनि गेजेराव गोबां बेले बेजेया सोलिना दङ मोजांनि थाखाय मा मावनांगौ मोजांनि थाखाय माबायदि सोलिनांगौ बेफोरनिफ्राय बर' हारिया गोबां जानगाराव थांगासिनो दङ गावजों गाव एना एनियाव बांसिन सोलिगासिनो दङ बेफोरखौ लानानै दिनै बर' हारिया गोदो लांगासिनो दङ दिनै जों नुनो मोन्दों BTR एकर्ड जाबाय BTR एकर्डनि उनाव गोबां आन्दलन होफिननो गोनां जादों धरना खालामफिननो गोनां जादों नै माखासे दिननि सिगाङाव आबसुआबो धरना होफिननो गोनां जादों बेफोर मानि थाखाय जादों बे नों आंनि थाखायनो जादों नों आंनि जिथु साननाय हनाया बेले बेजे सोलिबाय थादों नै बेनि थाखायनो दा नै बेफोरबायदि समस्याया जोंनि गेजेराव सिखांफिनदों जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना दिनै धीरेन बर' सारा दिनै सोर जाखो दिनै बिथाङा सासे DR धीरेन बर' जानो हाबाय दिनै बिथांखौ गासैबो बर' रायजो राजाफ्रा मिथिना लानांगौ जे बिथाङा सोर दायो दानि समाव सोर बेखौ जों मिथिना लानाया जोबोर गोनांथार मानोना बिथाङा दिनै जोंनि गेजेराव सासे मानिजाथाव हारिखौ अनग्रा मोजां मोनग्रा सासे लिडार बेखौ जों मिथिना लानाया गोनांथार जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दिनै धीरेन बर' सारा सोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव आरो बिदिनो मोजां गोबां बर' हारिनि माखासे सोलिफुबाय थानाय जारिमिनफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थागोन जायफ्रा दिनै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखै नोंथांमोना खालायना लागोन आरो शेयार कमेन्ट लाइक खालायनायखौ दाबाव जियानो जादोला नेक्स्ट कन्टेन्ट आं नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो दङ आंनियाव गोबां कमेन्ट सफैगासिनो दङ नोंथाङा हाग्रामाखौ जावनो हागोन ना हाया बे बाथ्राखौबो बुंदों आं दायो नेक्स्ट हु इज हाग्रामा आं नोंथांमोननो मोनसे कन्टेन्ट लाबोगासिनो दङ साननैनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन हाग्रामा महिलारिया सोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे कन्टेन्टखौ लाबोगोन बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर